खालामनो नायका दिनै हादि बुबाग्रा बसनो कसारनाय सिनि बिसांगुदियाव मालपा पारपास हरनोगो आबनि बागै जों दिनै बुबाग्रानाव सरिलाम থেকে लामसुगै सिनि और जे हल सभा बुबाग्रानाव आइथो तक बनो लामसु नायकांनि के बुबाग्रा जे इलेक्शन पाइमानि यागुलो दिनैनो कुइला याप्लिकाना नायफियो आमनि बागै बुबाग्रानाव जों बेलाय हामजागो बिनि माया टिप्रासर थांसा खायनो बागै जे माया ममता बिन खायनो दंमानि आमनि बागै सिनि बरक टिप्रासाबो जतनो थांसाके बनो लगिरनान बागै अखजा हामबाय तारीख फेब्रुआरी 2025 सिनि बुबाग्रा महाराज पदर विक्रम बिसोर मानिकनि दिनै बिस्रामनो फायस पयनै सिनि अर दिनै गायसा टकसा पाला आमदल गुलागाति कन्स्टिट्युन्सी बने बागै सिनि बुबाग्रा न रुकनानि बागै बो नासिन लांगानि बागै सिनि विशालगढ़ ओ मनु फकी चमनी आरालिया जे मुक्ता और चमनी बो सिनि फायस पय काम निमले गदकमा 2023 परे बुबाग्रा मा हेके विभिन्न एरिया थांगने जे टप पिरमानि अब खूब कम फर्स्ट टाइम सिनि बिस्राम मनजो बने बागै सिनि फायस पय जों खानानै दिनै सिनि बुबाग्रा कर्पोरेसन गोबां मेसेज खानानै जे आगामी दिनाव तिब्रा मथनि मुभमेन्ट आमंनाय बुबाग्रा मौ माने अब जे एग्रीमेंट माने अब तामो आमनो टिम कॉम्पिटिशन बन बागै सिनि विशालगढ़ है चरिलाम मन फकी और विशाल फायस पय